खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमानाय सोरखारि मावफारियानि नखरा 2 कौटि रां मोनगोन। बाक्सानि एएसपी गितार्थ शर्माखौ ट्रेन्सफार खालामबाय। उदालगुरियाव मासे मैदेरनि सह' बोखांदों। 2026 बिधानसभा बिसायख'थिनि सिगां आसामनि मोन 7 राजखान्थि हान्जाया सावरायदों। बजालियाव 2 ड्राग्स फालांगिरि हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। रायजो सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय गेदेर खौरां। रायजो सोरखारनि मावफारियाफोरनि बीमा आसनिखौ लानानै गिबि मन्थ्रिया गोनां बाथ्रा फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बायदिब्ला बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमानाय सोरखारि मावफारियानि नखरा 2 कौटि रां खहा सुफुंनाय मोनगोन। बेनि अनगायैबो गुबुन जायखिजाया जाब्रबथायाव जिउ गोमायोब्ला नखरा 1 कौटि रां मोननो हागोन। आबुं देहायारि बेंगुरा जायोब्लाबो 1 कौटि रां होगोन। खावसे बेंगुरा जायोब्ला 80 लाख रां होगोन। बबेखानि जायखिजाया बेमाराव गोग्लैनानै जिउ खहा जायोब्लाबो नखरा 10 लाख रां खहा सुफुंनाय मोननो हागोन। सोरखारि साख्रि आवलाया सिबिथाय होफुनाय समावनो रुंसारि जायोब्लाबो बे मुलाम्फाखौ मोनगोन, लोगोसे दान बान्थाखौबो मोनबाय थागोन। कन्ट्रेक्चुएल मावफारियाफोराबो बेनि मुलाम्फाखौ मोनगोन। बबेखानि सोलिफु बोसोरनि जानुवारि दाननिफ्राय दासिम गासै मोन 280 क्लेम खालामनाय जादों। बेनिनो 180आ सुस्रां जाबाय। बीमा एबा इन्सुरेन्सनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय 90 साननि गेजेराव क्लेम खालामनो नांगोन। सोरखारि साख्रिआवलाफोरा बेनि थाखाय जेबो रोखोमनि प्रिमियाम होनांनाय नङा होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। मख'नो गोनांदि आसामा बेबादि आसनिखौ होनाय गिबिसिन रायजो। भारतनि गुबुन रायजोआ दासिमबो बेबादि खाबुखौ होआखै। बाक्सा जिल्लानि एडिशनेल एसपी गितार्थ शर्माखौ ट्रेन्सफार खालामबाय। आसाम सोरखारनिफ्राय बावैसो फोसावनाय मोनसे फोसावथायनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि एएसपी सिबिथाय होगासिनो थानाय एपीएस गितार्थ शर्माखौ ट्रेन्सफारिं खालामदों। रिपर्ट बायदिब्ला एपीएस गितार्थ शर्माखौ बाक्सानिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै सीआईडीनि एडिशनेल एसपी महरै थिसननाय जादों। गोदान बिथोन फोसावजानायसिम गितार्थ शर्माखौ आसामनि फरेनसिक साइन्स डाइरेक्टरेटआव एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार आरो मावथुनाय लेङाइ बिथोनगिरि महरै खामानि मावनो गनायथि होनाय जादों। फरेनसिक बिफानाव थानाय लांदां मासिनि थाखाय बे थिरांथाखौ लानाय जादों। उदालगुरि जिल्लायाव आरोबाव मासे हाग्रानि मैदेरनि गोथै सह' बोखांनो हादों। दिनै फुङाव उदालगुरि जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय 2 दं आमजुलि हाथिखुलियाव थैनानै थानाय मासे मैदेरनि सह' बोखां हादों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै हाग्रानि मैदेर थैनायनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो आबाद फोथारनि माइ आबाद आरो फसलफोरखौ हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखा खालामनो जुनै सोंनानै दोननाय मोब्लिब थाराव नांनानै मैदेरा थैदों होननानै जायगानि सुबुंफोरा आन्दाज खालामदों। बे खौरांखौ मोननायनि उनावनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथायसालियाव थाङो आरो मैदेरखौ गावनि जिम्मायाव लायो। लोगोसे फरेनसिकनि टीमाबो जाथायसालियाव थाङो। बबेखानि बे जाथायनि सायाव हाग्रा बिफाना नायबिजिरनो जागायदों होननाबो सुलुङाव फोरमायदों। मानोना भारत-भुटान सिमा ओनसोलनि थागिरि सुबुंफोरनि आबादफोरखौ हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेर फालोआ थेर-बेथेर खालामफैनाया सानफ्रोमबोनि जाथाय। बेनिफ्राय बारग'नो थाखाय माखासे सुबुंफोरा गुबुन गुबुन आदब आरो खायदा खौसल बाहायनानै हाग्रानि मैदेरफोरखौ होबथानो नाजादों। बेफोरनि गेजेराव मोब्लिब थार सोंनानै दोननायाबो मोनसे। मख'नो गोनांदि दानसेनि गेजेरावनो उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय 4 हाग्रानि मैदेरनि सह' बोखांनो हानाय जाबाय। बे जाथाया मानसि आरो हाग्रानि मैदेरनि गेजेराव गोख्रों दाङाबाजि सोलिगासिनो थानायखौ दिन्थियो। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां आसामनि राजखान्थियाव गेदेर खौरां। 2026 नि बिसायख'थियाव बिजेपिनि खिथेर होखारनो थाखाय बिजेपि हेंथा राजखान्थि हान्जाफोरा खौसे जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिस्थिबारखालि कंग्रेसनि दैदेननायाव मोन 7 राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा मोनसे जर'खा सावरायनाय मेलाव जथुमदों। 2026 आव बिजेपिखौ गादिनिफ्राय बोख्लायनानै रायजोखौ उदां खालामनायनि थांखियै कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैनि हांख्रायनायाव रायजोर दल, असम जातीय परिषद, आन्चलिक गण मोर्चा, सिपिआइ आरो एपिएसएलसिनि आफादगिरि आरो नेहाथारिया बे जर'खा मेलाव बाहागो लाना सावरायदों आरो आसामनि राजखान्थियारि लामाखौ सोलायनो रादाय होदों। बे मेलाव गौरब गगैया बुङो दि बिजेपिनि अहंकार, उदखार आरो लुथिनायनिफ्राय आसामबासिखौ उदां खालामनानै गोदान जुग जागायनो थाखाय गासैबो राजखान्थि हान्जाफोरा खौसे जादों।
बजालियाव सानै ड्राग्स फालांगिरि हमजादों। बजालि पुलिसनि मोनसे टीमा संदाननानै मैनुद्दिन मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। गोबांथार बिबांनि हेर'इनजों लोगोसे हमनो हादों मैनुद्दिनखौ। रिपर्ट बादिब्ला पुलिसआ मैनुद्दिननिफ्राय मोन 12 प्लास्टिक कन्टेनाराव 16 ग्राम हेर'इनखौ बोखांनो हायो। ओरैहाय गुबुन मोनसे अपारेशनाव साजिदुल इस्लाम मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौबो पुलिसआ हमनो हायो होननानै मिथिनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गुबुन सासे ड्राग्स फालांगिरिनिफ्राय पुलिसआ मोन 13 प्लास्टिक कन्टेनाराव आयेन बेरेखा हेर'इनखौ हमनो हायो। हमजानाय सानैबो ड्राग्स फालांगिरिखौ बजालि पुलिसआ गावनि जिम्मायाव लानानै बांसिनै मिथिनो थाखाय जेरा खालामदों आरो नायबिजिरनो जागायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।